रे सायाम रं फेरनाय रं आमो खाजे रं रे खाजे रं तो आन बुरिन नष्ट खाजे रं बरं तिख्लाय रं जों जा खारनाय रं बरं तिख्लाय मार जेथेन बरं खासि रं मार निनि सारायनि बुंखाय आनसाय बुंखौ जसुदा रानि जमाति लाइथांजा किसेसा सालमारिबो जे रसिया आमसाइबो जे दुम्बुर दैबो खलाइबि बस्ता बिसिंबो गथै मानमानि रूपसरि जमातियानि मां गथै माइकनो अ आमसाइनि लोकराव ब्लाइनो उफला काफ्ला सालाइजाक माइकनो हायने हाय बनि तैनि दिनकनो बनि बुसाजोकनि जसुदारानि जमातिया मुंगै बनबो हायने हाय मां गथै मालाइमनि माइकनो हास्ते गनागयनो उरुमुरु नांलाइजाक ब्लाइनो वानालाइजाक माइकनो बुसाय जुगल किशोर जमातिया ब्लाइन मकलनि मुक्ति खलाइजाक माइकनो खबर खोनामबैनो अम्पिर आमसाइनि अंगय एमएलए बरमगना पाठानलाल जमातिया अ खबर खोनामैनो बनि नग जुगल किशोर जमातिया हाय गोबा रूपसरि जमातिया बरक थै थांनायनि नुखंगो थांगय खा जे मानसा बरकनो हेल्प खलाइमनि तै चुबासो खलाइमनि मांक्लेबो फाइ सफैजाक माइके एमएलए तिनि बनि नुखंगो थांगय कक साइ खना रमनि तमाहि कक साइ खनाय रका आबो चिनि मांक्ले कासै फैका माइकन सय करै नायतोंदि दफानि टिभि चिनि प्रेस मीडिया ना हामबाय तै जोंथिनि खबर साइमागै आनि निजेबो आनो अरजागानि चिनि लिडार्स रक खबर खायाव खाजे तै आं निजेबो साकबाय थां ससियेल मीडिया गावमा यूट्यूब चैनल लगो न्यूज चैनल लगो नुखा चिनि बुखुक जुग रूपसरि जमातिया तै बनि बुसाजुक जसुदारानि जमातिया पतसराय खसी 13 years old ब्रै बरकनि जे हायके जे खारियाव संसा बेलायके ब्रुटेलि बरक बुथार जाखा जों साइमानो दैया खफं जाखे गथै गोनांनि नमाखा बुमा नमाखा 1 तारिखनि हर 2 तारिख अंके बुसाजों हायनो हाय माफिका बनि बुसाइसिन गान्दाराव ना ताव बासाइ दङ बखरक सानो ताबक चक चक बुसाइ नग साइसें मरक दंजाव बोहै बुसा कमामानि यागुलो बेलायखौनो बहायफानो बुखाक्राखे दिनै बासाय दङ बेलायखौ मनो हामबाय मारो याफागो ते खरक सब साबो दङ जों साइमानो बहायनो जेलो सबजा ओंखे माहाय खारियाव मा संसा जोंनि तीन गरिया गामिगो बेलायखौनो खागामाया माहाय इन्सिडेन्स घटना थांखा माहायके फिउचाराव तांथों हायसि कायतनि थानि जों सुरिगो बेलायखौनो मोजांलिया हाय हायसि खरकसा निजेनि बोहै बोसानो तैया कफंजा गथै मा खांखे बाहाय मा दंना हम सागो खिख्लायनाय खेंखे जों जतनो साइमागो साग मकर गई फै हायसि ओंखे माहाय घटना रक बेलायखौनो जाया जारा मनो हायके घटनाबो जरित दंनाय अमतो जों साइमाखा जतनो जे बुथार जाखा नगनि कमामानि 22 तारिखबो मिसिं डायरी अम्पि थानागो मिसिं डायरी खाइखा बनि परै रुतुकते मालिया बनि परै के 1-2 तारिख खनो डेड बॉडी सिनि दमबुर दैमागो कफं साजाखे माखा उनके बनि परि हाय नि हाय एफआईआर कपिंग फैखाय मियाफ्रो 3 तारिख को बसाजनो मियाफ्रो 3 तारिख को पोस्टमार्टम ने रिपोर्ट बस डेड बॉडी रो मियाफ्रो माइ फैफि हाय नि हाय बसाजनो बो बनि डेड बॉडी न हाय नि हाय मा सबाय जाखिलांखा बेलाय इखनो खारियाव मा संसा उनके अम हाय घटना तै तांथों जारा और अम हाय घटना को जरित दंनाय दायित्व बनो चिनि पुलिस डिपार्टमेंट दङ पुलिस प्रशासन दङ बरकनि सामंनो दायित्व खायथों आं चिनि मीडियानि बिसिंति बिबरनो कयगो जे मासाक जरातै अम हाय कालप्रिट न उ हासाकागो तंगरगानि उसिदिया जे बरक और जागा खायनाय जे कागो उ संसार तंगानि बरक जुइगो बरक या बरकनो लगे लगेनो पुलिस दायित्व नायतु कारिथों बनि परै इमिडिएटली न बरनि शास्ति बाहायनाय जतो जों साइमागो जतो नाय हायसि फांसी अर्डर बनो जेखफानो फांसी अर्डर मा खायनाय अम हायनो चिनि तरफ थेके आनी ऑन बिहाफ ऑफ अम्पि नगर असेंबली नि खरक सांग एमलेंगैबो आं सागा मुसुगु आंबो चाइतकनाय बोसोरते हेल्प खाइमा बरनि फेमिली नो बो तबक बेलायखे सुगिया जरां तंगु जों जे मानसा चिनि और 3 गरिनि ताखौ बुखुराव उ सोसाइटिनि चौकदिरि तंनाय अक्रा तंनाय रबो बरनि गानार बासा फाइजाक उ गामिनि जतो फाइबासा फाइजाक चिनि लिडार्स जबर फाइबासा फाइजाक देवसी तंगर चिनि गकुल तंगु चिनि चौकबाई तंगु चिनि चेयरमैन तंगु तेसिन दादर मत तंगु दालो लित्रक तंगु बंग तंगु निंकुलगो हेमेंद्र तंगु आनि निंकुलगो तैबो तंगर बीरबल फाइसो फाइजाक
Sini kabangma leaders tongo borok bo phaigei borokni je omohai bipod jorago borok bo phaigei ganaro basa phaikha borokno bo hambai lastly ang kok kisa samusugo omohai ke hasa kago sin Tripura rajyo omohai gotona kintu omo first time ya kabangma omohai incident omohai bwrwi bwsa bwrwi rokno hok langjak phano কোনো একটা সলে বলে কক সলে ফোন বড় নতলাং থাঙ্গই গোবাংমা বড় ইউজ খাইগই রমফরে সফরে খাইগই বুথারই খিবিজাক जों অমহাই ঘটনা তিনি ফার্স্ট টাইম ইয়া অম বেলাইখানে নিন্দনীয় ঘটনা আনি অ্যাসেম্বলিও ক্লাইজাক आंबो जे अमहाय नेक्स्ट टाइम टांग थों आबो आशा खायो मुतायनि थानिबो अमहाय जदिं तंखाखो जों स्टेप नानाय इमिडिएटली जों कायसा प्रोटेस्ट रैली बो खायनाय